Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा बे भिडिअ जाबाय only रांगारि अनसुंथाइनि सायाव डिसकास खालामगोन बेनिफ्राय इलेक्शननि सायाव। दा नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन भिडिअ नायग्रोजोब बेनिफ्राय लास्टआव लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। जेब्लायबो रांगारि अनसुंथाइनि सायाव साख्रिनि सायाव आपडेट नोंथांमोना मोनबाय थानो हागोन। दा गोबां जिंगा सिगासिनो दङ इलेक्शन जासिगोन देन बिनि सिगां नोंथांमोननि एकाउन्टआव रां हाबगोन ना हाबला। जेरैहाय नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपआव बेनिफ्राय सीएम आत्मनिर्भर स्किमनि सायाव इन्टारभिउ एबा अरेल टेस्टआ जागोन ना जाला दा बिनि सायावनो आपडेट लाबोदों एन्ड स' बिनिफ्राय दायो एमसिसि नांबाय सासेया हमना ला बेसेबां रां लानानै नोंथांमोना बाहेरायाव थांनो हायो बा ओंखारनो हायो एबा बबेसिम लिमिट दङ बेनि सायाव डिसकास खालामगोन। दा लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायग्रोजोब अब्लानो बुजिगोन हानायसेबां नोंथांमोनजोंहाय गर्लै वार्ड्सआव एबा नोंथांमोनखौहाय फोरमायना जागोन। दा बिदिबा जों थांनि फार्स्टआवनो सीएमनि आत्मनिर्भर स्किमखौ नायनाय सिगां जोङो इलेक्शननि माखासे क्राइटेरियाखौ जोङो नायग्रोनोसै जे गोदान स्किमफ्रा जागोन ना जाया। स' बेयाव इलेक्शन कमिशनारनिफ्राय मोनसे अफिसियेल गाइडलाइन्स फैदों जे नोंथांमोना मिथिगौ जे नोंथांमोना एमसिसि नांनायखौ खोनाबाय जानांगौ एबा मडेल कड अफ कन्डाक्ट। दा बेयाव 4 नाम्बाराव मोनसे लिरदों जे दा बेयाव नो फ्रेश सेंक्शन्स फर गभर्नमेन्टेल स्किम्स विल बी मेड। दा ओरैबायदि आरो जायनाखि गोदान फ्रेश स्किम जा गभर्नमेन्टनि बे जेबो दायो जेबो बेवहाय जेबो चान्स गैया। स' बेखायनो बेयाव माखासे पलिटिकेलनि माखासे इनभल्भ थायो नालाय दा बेखौहाय चान्सखौ होनाय जाया एबा पारमिसन गैया। स' बेखायनो गोदान एप्लाइ दायो जानाय नङा। जेरैहाय एग्जाम्पल अरुणोदय 3.0 एबा PMUA जे गोदान सार्भे एबा गोदान सोसननाय बेफोर खामानिया दायो टटेलि बन्द जागोन। दा बेखायनो जायखिजाया गभर्नमेन्टेल स्किमफ्रा बेयाव टटेलि बन्द जागोन दायो जेबो पारमिसन गैया बेखौ मिथिखाबाय। दा बेखायनो जोंहा साननांगौआ बेसो जे सिगाङाव जानाय इन्टारभिउ एबा नोंथांमोननि ग्रुपनि रांगारि अनसुंथाइ बेफोरो हाबगोन ना हाबा गोबां सानगासिनो जानांगौ। दा बेखौनो डिसकास खालामगोन बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना जाहाथे नायलांबाय थायो। दा हमना ला ग्रुपनि मेम्बार्सफोरनि रांगारि अनसुंथाइनि फर्म साबमिटनि लास्ट डेटआ जादोंमोन नोंथांमोना बे MMUA स्किमा 6 मार्चआवनो बिनि लास्ट डेट साबमिसनमोन आरो बे जाबाय 10,000 सासेयाव 10,000 मोननायनि लास्ट डेटआ बेनो एन्ड सीएमनि आत्मनिर्भर स्किमनि इन्टारभिउआ एबा अरेल टेस्टआ मा जाखो बेनि सायावबो गोबां कमेन्ट्स दा मैया भिडिअ खालामदोंमोन। दा बेयाव गोबां कमेन्ट्स फैदों जे दायो इन्टारभिउ एबा अरेल टेस्टआ जागासिनो दं सीएमनिया। थ' दायो सोलिगासिनो दङ नोंथांमोना दाबो कमेन्ट्स खालाम। दा बेखायनो अफिसियेल साइडआव फैग्रोबाय आरो बेयाव फैनाय लोगो स' नोंथांमोना मिथिगौ जे सीएमनि आत्मनिर्भर स्किमावहाय फार्स्ट किस्तियावहाय 1 लाख मोनगोन। फार्स्ट किस्तियाव 1 लाख मोनगोन एन्ड सेकेन्ड किस्तियाव आरोबाव 1 लाख मिनिमाम 2 लाख मोनगोन नालाय एन्ड बेयाव 1 लाख लाइमोनफोरनो होग्रोनो टारगेट लादों। दा टटेल एप्लिकेसन फाइनाल साबमिटआनो 1 लाख ल'खा एसे बारा दङ एन्ड नेक्स्टआव आरोबाव खालामबाय थागोन होनना बुंदों। दा अरेल टेस्ट लाइफोरा मा जागोन स' अरेल टेस्टखौहाय लागासिनो दङ बे जाबाय सिरियाल नाम्बार वाइसआवसो लादों बेखायनो नोंथांमोना गोनो गोथो दाजा। अके दा हमना ला मैयासो नोंथांमोना कमेन्ट्स खालामदोंमोन गैया होननानै नाथाय खायसे दिनै इन्टारभिउ होबाय। दा बेखायनो मोनसे अफिसाव गैयाब्लाबो 2000नि खाथियाव थागोन बेखायनो टाइम लायो। स' नोंथांमोननि अरेल टेस्टआ जाबाय थागोन जुदि एमसिसि जादोंबाबो दिनैहाय जुदि जादोंब्ला स' बियो जानायनि चान्सआ दंसै। दा बेखायनो कमेन्ट्स खालामदों नोंथांमोना जायफ्रा दिनै इन्टारभिउ होदोंमोन। दा बे नोंथांमोना जाहाथे बेखौहाय कमेन्ट्स खालामहरो। स' बिनिफ्राय बाथ्राया बेल' जे नोंथांमोननि राङाथ' दायो हमना ला हाबगोन हाबा बुंनो हाला बाट अरेल टेस्टआ दायो सोलिगासिनो होननानै गोबां खौरां मोनदों बेखायनो टेनसन दाजासै जायनि अरेल टेस्टआ जायाखैमोन। दा बेनोमोन बेनिफ्राय एकाउन्टआ नोंथांमोना जाहाथे अके थायो। दा बेनिफ्राय एमसिसि नांनायाव सासे मानसिया बेसेबां रां लानो हायो एबा लानानै आउटआव थांनो हायो बे जाबाय 20,000 अके 20,000 लानानै गुबुनाव थांनो हायो। थ' बिनि बाराबा इलिगेल जायो। स' बेखायनो जाहाथे नोंथांमोना सांग्रां जायो एन्ड बेनिफ्राय अरेल टेस्टआ जाबाय थागोन बेनिफ्राय राङारि अनसुंथाइनि हाबनायनि जुदि इसारा मोनोबा आं नोंथांमोनजोंहाय आपडेटखौ लाबोगोन। दा बेनोसैमोन दिनैनि थाखाय फिसा मोनसे लेटेस्ट आपडेट।